सासे थांखि गोनां फरायसानि थाखाय नखरनि निखावरि आरो आंखाला माब्लाबाबो हेंथा जानानै फैनो हाया। थारैनो जोङो मोनसे बिदिन्थिखौ जों नैबे समाव नुनो मोनदों। सासे 9 थाखोआव फरायफुनाय सासे फरायसाया फुं समावनो गावनि फरायनाय खरसाखौ सुंथानो थाखाय आरो नखरखौ सुंथानो थाखाय गामिनि नखर नखर थांनानै था-सोमलि फाननानै गावनि आथिङाव गावनो गसंथानो नाजानायखौ जों बे समाव नुनो मोनदों। औ नंगौ, बे समाव रबिनसन बसुमतारी मुंनि सासे 9 थाखोआव फरायनाय फरायसाया ससियेल मिडियायाव गोसारनायखौ जों बे समाव नुदों। थारैनो बबे गामिनि आरो बबे जायगानि जों बेखौ बे समाव मोनथिनो मोननाय जायाखै। दा ससियेल मिडियायाव बे मोनसे सावगारिया गोसारदों, जेरावखि सासे 9 थाखोआव फरायनाय सासे उन्दै फरायसाया गावनि रांखावरि आंखालखौ नेवसिनानैबाबो आरो सुफुंनो थाखाय फुं समावनो था-सोमलि फानथिंनानै जि थाइसे थाइनै रां आरजिदों, बेजोंनो गावनि नांगौखिनि कलम, नांगौखिनि बहिखौ बायनानै लादों आरो बेजों लोगोसे माखासे आग्लायनाय रांखौ गावनि नखरनि बिमानो होयो होननानै बे समाव बिथांनि फोरमायथिनिफ्राय जों मोनथिनो मोनदों। थारैनो नैबे ससियेल मिडियायाव गोसारनाय बे भिडिअनि नुथायखौ नोंथाङा नायोब्ला जानो हागौ नोंथांनि गोसोआव एसे दुखुबो मोनगोन आरो बेजों लोगोसे नोंथाङा अननायबो ओंखारगोन। गुड मर्निं। गुड मर्निं। नों बबेनिफ्राय फैदो? आख्रा। आख्रानिफ्राय मा लाबोदोंमोन बेहाय? नोङो? था-सोमलि। जोब्बाय? जोब्बाय। खै किल' लाबोदोंमोन? 12। 12 किल'। सेरसेयाव मा दाम? 60 थाखा। 60 थाखा। आच्छा, 12 किल'आ जोब्बाय? बबेथिं फानबोखो? खुंथामारियाव। गामि गंसेयावनो जोब्बाय 12 किल'आ? बा। ओमफ्राय नों बे फुङावनो था-सोमलि फाननायजों लोगोसे मा खालामबावो? फरायो। फरायो। मा थाखोआव फरायगासिनो दं दा? क्लास 9। क्लास 9 आव मोनबाय। मा समनिफ्राय था-सोमलि फाननाय? क्लास 8। क्लास 8 आव थानाय समावनो फानदो? अके, बोसोरसे था-सोमलि फानबाय माथो नोङो ना? ओमफ्राय था-सोमलिखौ फाननानै फैसाखौ नोङो मा खालामो? बहि फावथेन बायो। बहि फावथेन बायो। नोंनि फरायनायनि खरसाखौ नों गावनो दिहुनना लायो। न'आवबो होयो? सोरनो होयो फैसाखौ? आइनो, बाबानो? आइनो होयो। आच्छा, जोबोर मोजां बाथ्रा। नों जे फुङावनो खैथायाव सिखारो? 5थासोआव सिखारो आरो ना? ओमफ्राय 4थायावनो सिखारो? 4थायाव सिखारनानै थाखौ सोर रुयो? आदा। आदा रुयो। नोंबो हेफाजाब खालामो था रुनायाव? ओमफ्राय खैथासोआव ओंखारबोयो? बिदिनो 6टा, 5टासोआव। 5टा, 6टासोआव ओंखारबोयो। आच्छा, ओमफ्राय फानखांनायसिमहालागै आधा घन्टासोआवनो फानखाङो? ओमफ्राय नोंना फरायनाया माबोरै दा बर्थमान? मोजां। फरायगासिनो दङ ना? बबेयाव फरायो? हिमगिरि स्कुल। हिमगिरियाव। अके, ओमफ्राय बेखौ मावनानै नों माबायदि मोनदों था-सोमलि फाननानै? खरसा मोनदो। खरसा मोनदों नालाय मोजां मोनदों आरो ना? आच्छा, जोबोर मोजां बाथ्रा दै। बरिया, नोंखौ लोगो मोनना मोजां मोनदों। बिदिनो उननि समफ्रावबो ना गावनि खरसाखौ गावनो दिहुननानै जाहाथे सोलिलांबाय थानो हायो ना? न'खराव आइ-आफाया नोंनो फरायनायनि खरसा होनो हायाखैब्लाबो नों जे माने बेबायदि खस्थ' खालामनानै फरायदों, जोबोर मोजां बाथ्रा। अके, दा नोङो फरायनायखौबो गोसो होनांगोन दे। बेबायदि था-सोमलि फाननायजों लोगोसे सोलोंथाइखौबो लाफानो नांगोन, जाहाथे मोजां फरायो ना? मा नाम मोनलाय? रबिसन। टाइटेला? रबिसन बसुमतारी। अके, दे होमबा ना, गाबोन लोगो मोनलायगोन दे।